बिनानाव अन्नानै बे न'नि फिसालाजों आंखौ खेबसे लोगो हमनो होनो हागोन ना? आं खेबसेल' नायनानै थांगोन। नों लिंहरनाय गामिनिफ्राय आयै नोंसोर बायदि सिखावखौ सोर सोखो आंनि न'आवलाय? जों सिखाव नङा मिथिबाय। लाजासै नोंसोरो मालायनि न'आव बेबायदि हाबनो सिखाव बायदियै आरो आंनि न'आव आंनि फिसालाखौनो लोगो हमफैदों। नोंसोरखौथ' जों सिनाया। आरो नोंखौलाय सोर मोनथाय होदों आंनि आइखौ बेबायदि आखाइ होनो हो? नोंसोर जायखियानो जाया दानो ओंखारलां आंनि न'निफ्राय नङाबा पुलिसखौसो लिंहरनाय जासिगोन आं दानो। दम दंबा आंजों नांना आंनि आइखौ आखाइबो दाहोखा नङाबा दिगदार जागोन। थां नोंसोर बायदि भिखारि मानसिखौ दानो आं जेलाव सोनो हायो मोनथिबायना? थुदो थांसै। जाय आंखौ फाननानै जादों बिनि महरखौ आं माब्लाबाबो नायनो गोसो गैया। थैब्लाबो नाया आं बिनि महर आंनि आसलि बिमा आरो माब्लाबाबो लोगोबो दा मोनफ्लांबाय थों आङो बेबायदि गावनि गथ'खौ फानना जाग्राखौ।